खुलुमबाय, आं खिरिखां ब्रह्म। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 3 जुलाइ 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ डिसअबिडियेन्स डे महरै फालिनाय जायो। डिसअबिडियेन्स डेखौ 3 जुलाइआव फालिनाय जायो। डिसअबिडियेन्स डेनि ओंथिया उदां जानाय आरो गनायथि गैयाब्लाबो गावनि खामानिखौ मावनाय। बे साननि गोनांथिया बै सुबुंफोरनि हेफाजाब होयो जाय बिबानगिरिनिफ्राय थुलुंगा होजानायनि थुबुरनि सिङाव थायो। आइन मानिनानै सोलिग्रा सुबुंफ्रा माब्लाबा माब्लाबा उदां जानो थाखाय मोनथाय दं आरो बे डिसअबिडियेन्स साना बिथांमोननो बे खाबुखौ होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ बेलारास इन्डिपेन्डेन्स डे, एयार कन्डिशनिं appreciation day, आरो national stay out of the sun day महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM memorial हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM memorial हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM memorial हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमस्रि हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM memorial हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM memorial हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय critical care, medicine, emergency medicine, paediatrician, pathologist, general medicine, diabetologist, OBS and gynae, cardiology, general surgeon, neuro surgery, advance laparoscopic ENT surgery department, ophthalmologist, surgical gastroenterologist, neuro psychiatry, onco surgery department, dermatologist, orthopaedics, residential medical officer, inter facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM memorial हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948, 9365502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।